रायजो राजा नोंथांमोन जाय जाथायखौ जाय घटनाखौ थांनाय इलेक्सन बायखांनायनि उनाव हरनि मोनानि एबा 9 रिंगासोआव कारिगावआव थानाय एबसुनि अफिस बुख्रुबनाय आरो दाय गैयै सुबुंफोरनि सायाव अन्थाइ खुबैनाय लबारजों गावनाय बे जाथायखौ सोर मावदों नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय नङा होमबा? बे जाथायखौ मावनायानो जादों बिपिएफ पार्टी। बिपिएफ पार्टीनि वर्कार्सफोरलै बिसोरनो मावखादों। आरो बिथांमोननि लिडारफोरा बुङोब्रा बिथांमोननि लिडारफोरा बे बिपिएफ पार्टीनि लिडारफोरा बुङो जोंनि मिशन भिजन जोंनि लक्ष्यआ जोंनि नोजोरा जोंनि थांखिया बड'लेण्डआव गोजोन सान्थि खौसेथि जौगानाय गायसननाय रायजो राजा नोंथांमोन गोरिब दुखिया बयखौबो समानै लांनाय होननानै बुङो आरो रायजो राजा नोंथांमोन। नाथाय जा नुनो मोनबाय नोंथांमोना जा नुनो मोनगासिनो दं खालि उल्थाल' मावनायखौ नुनो मोनो आरो खालि उल्थाल' मावो माने। बिसायख'थियाथ' जोबोद मोजाङैनो बारलांबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय जोबखांनानैलाय आरो बेखिनि खामानिखौ मानो मावनो गोनां जाखो? दा बिनिफ्राय जोङो मोनथियो बे बिपिएफ पार्टीनि सिनियर माने लिडारफोरा गिदिरफ्रा खर' गिदिरफ्रा माने गावबा गावनि माने वर्कार्सफोरखौ माने दैदेननायाव सामलायनायाव माने फेलार जादों रायजो राजा नोंथांमोन। एकदम 100% फेलार आरोना जों बिनिफ्राय मोनथियो आरोना दैदेननो हायाखै माने बुजायनो हायाखै। थ' रायजो राजा नोंथांमोन बेयो जोबोद दुखुनांथावना जायफोर माने एकदम निर्दुस दाय गैया दाय गैयै सुबुंफोरखौ माने ओरै खुबैनानै लबार गावनानै खर'आव दोला होनाय आथिं आखाइ दोला होजोब्बाय नङा होमबा? बेथ' जोबोद लासिंसिं जादों आरो जोबोद दुखुनांथावना गाव गावनि गेजेरावसैबो माने गुबुनजों मालायजोंबाथ' बेलेग खोथाना रायजो राजाफोर एकदम गाव गावनि बिदा फंबायनि गेजेराव दा बेबायदि खालामनांगौ होमबा बेबायदि मावनांगौ होमबा जाय मानसिया मावदों नोंथांमोना सानना नायदो बैसोर मानसिनि गोसोआ माबायदि जाखाथारालै एकदम माने एकदम गाहाय गोग्लैसोनाय थाखोनि साननाय माने एकदम थौले मेलेमनि आरो दा नेर' माइन्ड एकदम गोग्लैसोनाय थाखोनि माने सुबुंथि गैया जायखौ जोङो अमानबीय निकृष्ट माने एकदम मुगैजाथावना आरो गाहाय थाखोनि मानसि आरो एकदम। थ' बैफोरबायदि मानसियासो बिदि खामानिखौ मावनो हायो आरो। थ' जियानो हक रायजो राजा नोंथांमोन जोंनो जुदि बड'लेण्डआव जोंनि बिटिआरआव जोङो गोजोनखौ गायसननांगौब्ला सान्थिखौ गायसननांगौब्ला आरो जौगानायखौ मोननांगौब्ला जोङो रायजो राजाफ्रा थांखि लानांगोन। जाय पार्टिया जाय हान्जाया माने बेबायदि माने मावनाङै खामानिफोरखौ जाय जाथायफोरखौ मावनाङा जाथावै खामानिफोरखौ हिंसानि खामानिफोरखौ बड'लेण्डआव मावो बै हान्जानो मालाबाबो माने भट होआ होननानै थांखि लानांगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो जाय माने बड'लेण्डआव जौगानायनि खामानि मावदों गोजोन सान्थि गायसननायनि खामानि मावदों जाय हान्जाया बै हान्जाखौ लाबोफिननाया भट होनानै खोब दरखारि। आरो गोरोन्थि मावग्रा बेबायदि हिंसानि खामानि मावग्रा सोमजिहोग्रा हान्जा पार्टिखौ जोङो साजा होनायनि गुबुन जेबो राहा गैया रायजो राजा नोंथांमोन बे भटनि गेजेरजोंसो जों होनो हायो आरोना। थ' बिनिखायनो रायजो राजाफोरा थांखि लानाया जोबोद गोनांथार मानोना सान्थिखौ गायसननो थाखाय सान्थि लाबोग्रा हान्जाखौ जोंनो नांगौ रायजो राजा नोंथांमोन। आरो नोंथांमोना मोनथिखाबाय जोंनि बड'लेण्डआव बबे हान्जाया सान्थिखौ लाबोदोंमोन गायसनदोंमोन सोर सरकारनि समाव बड'लेण्डआव सान्थियै सरकार सालायदोंमोन थांनाय 5 बोसोराव नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा? जोङो बै सरकारखौनो जोङो लाबोनो थाखाय जोङो नाजानांगोन आरो जानजि खाफ्रानांगोन अब्लासो जोंनि बड'लेण्डआव गोजोन आरो सान्थिया फैफिनगोन रायजो राजा नोंथांमोन। नङाबा नोंथांमोना नुबाय नैबे दान मोनसेयाव बेसेबां जाथाय जाखो आरो
बै दान मोनबाखौ 6 मासखौ दाजाबोब्लाथ' आरो गोबां दं आरोना हिसाबखौनो खालामनो हाला दा माने बिपिएफ पार्टिया जे हिंसानि खामानि मावनायखौ माने हिसाबखौनो माने बिपिएफ पार्टिनि आरो सरकारनि दिनाव माने जि हिंसायारि जाथाय जानायखौ माने हिसाब खालामनोनो हाला रायजो राजानो। थ' बेनिखायनो थांखि लानाया जोबोद दरखारि, जोबोद गोनां। माने जाय हान्जाया माने समाजाव माने गुलाय गुजाय हिंसा माने नांलाय खमलाय लाबोयो बा गायसनो, बै हान्जाखौ जोङो बिदाय होनांगोन खौसेयै। माने थांखिया बेबायदि जानांगोन आरो दा जियानो हक माने साफ्रोमबो हास्थायदों, बयबो हास्थायदों माने जाहाथे नैबे जाथाया माने आरो गुवार जाया, बाराया आरो गुबुन जायगायाव जाहाथे जाया। बेनिखायनो खावलायदों, प्रशासन पुलिसफोराव खावलायदों जाहाथे जाय जाय बेक्तिफ्रा बे जाथायजों जड़ित दङ, सोमोन्दो दङ, बै मानसिफोरखौ हमनानै जाहाथे सरकारा, प्रशासना माने पुलिस प्रशासना गोख्रों राहा लायो, गोख्रों साजा होयो, जाहाथे बड'लेण्डआव आरो असान्थिया, गोजोन गैयै थासारिया माने जानो हाया, उननि समफोराव आरो फिन खनसे जानो हाया। थ' बिनि थाखाय गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। थ' बियो आरो गोख्रों राहाखौ लानांगोन, जिथुनाखि साधारन रायजो राजाफ्रा माने बेबायदि असान्थिखौ मालाबा लुबैखाया नालाय। दा माने जोङो जायफोर बेक्तिया माने बे हाबाफारिजों सोमोन्दो दङ, बेबायदि मावथावै मावनाङै खामानिखौ जायफोर मावदों, बै बेक्तिफोरखौ सिनाक्त खालामनानै जाहाथे गोख्रों राहा लायो आरो। थ' बेखौ खावलायनाय थाबाय। आरो नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा? थ' जोबोद दुखुनांथावना माने जायफोर सुबुङा माने एकदम दाय गैया, माने निर्दुसि आरोना, जेबो मोनथिया आरोना, बैफोर मानसिफोरखौ बिदि खालामनाया मोजां जायाखै आरोना। आरो बिसायख'थियाथ' जोब्बायानोमोन, जेरावबो मोजाङैनो जोबलांबायमोन। नाथाय जोबखांनायनि उनाव जे बे खामानिखौ मावबाय, थ' बियो मा इसारा फोरमायदों रायजो राजानो? बियो मा फोरमायनाय जादों बे मावनाय जाथाया? माने थारैनो माने जेनसिगोन नामा बिपिएफ पार्टिया, बेखौसो फोरमान होनाय जादों नङा होमबा? नैबे एमएलए बिसायख'थिनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआव बिपिएफ पार्टिया माने जेनगोन, गावसोरखौनो बिसोर माने फिल खालामदों जेनसिगोन। दा बिनिखायनो रिजाल्टखौ मोनैनि सिगांनो दा बे जाथायखौ खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। जाहाथे माने बेबायदि जाथाया जाया खावलायो, जाहाथे बिपिएफ पार्टिनि सिनियर दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेफोर जाथायखौ वर्कार्सफोरखौ माने सामलायो, कन्ट्रल खालायो, बुजायो, जाहाथे असान्थिया माने जोंनि गेजेराव जाया। थ' बिनि थाखायनो बिथांमोनखौबो जाहाथे बुजायनो खावलायनो थाखाय आर'ज गाबनाय थाबाय आरो। गोजोन्थों।